जों दिनै अर खुमलुं हामसायनि जत तिब्रामा थांखायनो दा जों खायसे थाना रादापुर थानाव जों गेराव माखायखा तामनि बागै हिंखाय 2-3 दिन धइरा अर खुमलुङाव खूब आतंक गिरिकरा एलकार तामनि बागै हिंगै सिलाय कगलायो आरो बेलाखि ककतर तामनि बागै जों साइमानका मियानि सिगां उसगाङाव मान्दायो गतना कायसांखा जों थानामाने बिजेपि बाय बिजेपि नि नक सबाइलो नक थाङै बखलायो चेयार बखलायो जों फट रखम नुखा आरो थाङै बाइक सेबेलाय नुखा आ दलनो तैसे फायै खुमलुङनो चिने एग्री अफिस गानाव जे कायसा बिजेपि पार्टी अफिस खलायबर कुथुमनाय दंलायमानि आरो बाहायना सकसा लायका सबाय लायका आबनो तैनो दिनै हर थानाय दिनै बिस तारिख 26 25 तारिख ने हर हायने हाय चिनो ताकारजला एरिया हाय खुमलुं एरिया होनो जे खरकसा बिजेपि नि कर्मी हयतिरा हिनि बुमुं जे माकै पाराव बन नग थाङै कगैलाय माने जों खोनाका आरो बिजेपि बाय बिजेपि नि थाङै कगैलायो 20-25 जना थाङै बन कगैलायो कगलाय माने परे हेगन बारने अंखरि खारमान परे बिनि यासिबो गुलि नांखा जोंहाबो तो क्लियर ताबुक जे गुलि नांनाय ब जिबि हस्पिटाल मिया हरने जों खानाका बन खेरेंबर हस्पिटाल तुमका खेरेंबर हस्पिटाल नारगेने बन जिबि हस्पिटाल रेफार खाइ रका अवश्य कख गई जे गतना अब हाइन एरिया जुदि सब समय गुला गुलिनि दंगाय जारा तंग पसंग दंनाय अरनि जारा जे चाकरि खायनाय चिराय जुबक स्कुल कलेज परि दंनाय बंग अवस्था तामंनाय और तो जों साइमानका और जे बीजेपी पार्टी ऑफिस खलाय दं माने चिन और जे खुमपुइ बयस हस्टेल दं चिन पार्क दं एग्री ऑफिस दं अम हाय ने आरो जुदि अम हाय सालब्रुनो जुदि अम हायके परिबेश जुदि आतंक कंगलाय दं हांकाय अ खुमलुं एरेन बर बियां थांनाय अबन बागै जों तंमालालिया जों अम हायके बीजेपी जेसब नांलाय दं तंग हाय हिंद जों तंमाने फेबा एरिया जुदि अम हाय दं हांके पब्लिक रक बाकी तंमानायबा बने बगैनो जों वानचुका जेन अरन चिने एमएलए ताइ जत्तो लोकल लिडार जों वानचुका यै जोंनो बन्द माखायनाय परिष्कार कक जों साइमिया साबां साइमिया एलकार शान्तिमान नारनाय चिनि दिमान एलकार बासिनि दिमान जों एलकार शान्तिमान नारनाय एलकार तंकसां मातो बनाय अबाहाय गुला गुली हयरानि सालब्रुमने सब चलायो बखलायो तखरुलायो दल बाइक बाय ब्रुम थांलायो अब कुल मतो एरियान भरो बसते बने बगै जों थानाव डेपुटेशन का थानाव जों माहिन कक रका एक सप्ताहनि बिसिं जदि बरमे एरेस्ट खायांकाय जों पाब्लिक हानि तंलिया जों रोतुगै रमलायसिनाय रोतुगै रमै ताबुकबो सावो मिडियानि बिसिं दै ताबुकबो सावो केबो कुनु नग जुदि अब बररक जारा जमा हाइन तंरा आश्रय नाय तंहाकाय केबो जाति गोष्ठी तंहाकाय पुलिस नियागो सरेंडर फाइदे पुलिस नियागो सरेंडर होय हाय आंका जों पाब्लिक बाध्यता रमनानि बागै बाध्यता नाय अबने चिनि मेन डिमान्ड अमनो बागैनो जों दिनै एरियाव तंकसां तंनानि बागै एरियाव शान्ति खाइ तंनानि बागै एरियाव स्कुल कलेज पार्क कटलो किसु बाइरन बरक थायो ओ एरियाव जों जुदि अमहाय जुदि चिनि तिप्रासारनि जोंर राजधानी दंमा जागा दं जुदि तिप्रासारनि राजधानी तो अबनो और जुदि अमहाय सब प्रॉब्लम दं गाय चाकरि खायनाय बाकरि खायनाय दत किसु परिनाय स्कुल कलेज थानाय बरक करे आतंक लांनाय दङ अबन बागैनो जों सानो अबनो बन्द खानाय त अबन बागै जों दिनैनि मेन थानाव डेपुटेशन दं दिनै एक्चुअली जों चिनि आरो थाना राधापुर PSO डेपुटेशन बाध्य माउंखा जे बाध्य नरक साइमन 3-4 दिन रमुई एक उशृंखल कैसा दल निमानो जे उशृंखल दल बरनी कोनो नामदारी करे बरनी कोनो ताम हने बने एरिया नि चिंता दारना बरनी कोनो आमनि व्यक्ति करे नि चंग वानसका आमनि बगैनो खुमलुं आमसायो 2-3 दिन धरे yang omtimang একটা ঘটনা শুরু মানে ঘটনা নিয়ে একটা শেষ দিনের দিকে থাঙ্গি তো जों अमनि सिगांबो वार्निं रिजार्व पुलिस न और একটা কিছু अंगि मानो कारण जों सिनोआ बरक साबया एरियाव একটা बड़ आगिनि चिमेनो अराजकता सृष्टि खाइ फाइजाक बरक दिनै जों अर डेपुटेशन दिखा डेपुटेशन मान या गलर जों अ राधापुर PSO फाइ साइमन का जे अर प्राय 4-5 जन मंगै एफआईआर बंजाक आ बरक रक एक्चुअली जों दिनै बर फाइमा पेमेन्ट कारण खौ अबसि थांनाय जोंनि अनरेबल MDC साका जे थांनाय एक दिन सिगां
Oro kaisa illegally kaisa occupy khai tongo kaisa dol je illegal occupy ni kuno nam chinno thik kare obro oro illegal occupy khaye party office ni mungnawoi o jaga ekta dol bada khaye protect dino oro ekta tamnai bono alien boro atong kongoi tongo school tongo o jaga khumpi academy school tongo school gana office tongo o mai office gana rogo একটা মানে গ্যাদারিং খাইতোন জায়গায় ওম হাইরো উনি দङ जों आगे साजनो आ ताबो जों नु खाव बाहायनो और और तंनाय रक बाय ताकासे टीम दङ ताइन सागा साना थांगै बिजेपि हंतु मथापन हंतु बाट एरियाव একটা শান্তি পিস नांगौ एरियन बर तिनि मानसुखौ जे एरियाव शान्ति पिस कस गरिखा आन बगिन तिनि जों और रादा पुरा बाद खयै जों असि दङ जागाव एसडीपीओ दङ एडिशनल एसपी हाय थांका ओम हायखायनो जों तिनि बाद दङ जों मासाका और within 1 week ni bisingo jodi shanti oro jodi phayang kai o bolan jodi romjai gen kai kintu जों sara chini o takar jola khumulung mandai disepan huntu जों kintu asuk tonapor kintu public pasan bad mang tangi himala tangi nok saimano koro khumulung ekta chini capital tipara joni capital ko khumulung koro jodi om haike dol baji thumlai koklayo no na ka chin tako khoite rai ya bi nogor thangai oro thangai attack khaija dini bi nok thangai attack khaija te khorja no khana attack khetam gen dito ओमाय कुनो दिनो जोंनो खानरक साइमानिया पार्टी पलिटिक्सफोर खायतु दल जेफोर खायतु किन्तु सेलाय पिस्तल तयै पार्टी खायमानि आस पयदो मुदिया खम हाय अब कुन दिनो भारतनि डेमोक्रेसी अब कुन दिनो माया ओमाय बरकनो जेसा पार्टीफोर खायतु मथाफोर खायतु बिजेपिफोर खायतु अब किन्तु हाय खाजानो मत अ कन्डिशन करिखा आउन बाय जों पुलिसआव सायकाबोका विदिन 1 वीक नि बिसि रमबाय आंके पब्लिक बासआव जों रमनाय जों बनो दमन खायनाय सुजुगो आपरो चिन खानि ब्लेम तारिनि जों बर सायकाबोका इबन हाई अथरिटी जों कोन सानाय जेव जाव किनो आपरो केव मान खायमागला अ बरन जों चिन रखाय कारिनाय बिनि जे दरकार बिनि जे पब्लिक खायते जों पब्लिक डिस्टर्ब खायनाय गय जों अरो जों केबने मुंनाया तबेखे जों अ एरिया सान्ते दंनानै बगै जे बर दुइसरक बर मारमनाय पुलिस प्रशासन मारमनाय अमन चिन को